Hello, logoफोर बयखौबो आंनि चेनेलाव फिन खेबसे बरायनाय थाबाय दिनैनि गोदान भिडिअनि गेजेरजों दा दिनैनि भिडिअआ लोगोफोर जोंहा दिनैहाय न'आवहाय फुजा होनो नागिरदों आरोना बोसोरनि फुजा होयो मा होनो बेखौ बाथौ बोलि नालाय जोंना दिनैहाय फुजा होगोन आरोना दा बेजों लोगोसेनो जोंहा गारि गोदानखौबो दाबो फुजा होआखै नालाय दा दिनैनो बेखौ फुजा होबाखानोसै आरोना फुजारि दंफैखायो नालाय दा दिनैनि भिडिअखौ नायलांबाय थादों नोंथांमोनाहाय जोबजासिम नोंथांमोना दिन्थिलांसै आरोना जोंहा मारै मारै फुजा होयो मायो नायलांबाय थादो लोगोफोर बाथौनि फुजा होखांबाय बे बाथौ माबा होआ आरोना होमबा अन बायदिया नै बे सिङावबो होबाय आइ बिमा माइनाव आइ बिमा नै नैबेखौहाय लाबोबाय जोङो बाजारनिफ्राय गारियाव दोननो थाखाय बाबा गणेशखौहाय दा फुजा होनोसै आरोना गारियावबो दिनैनो न'आवहाय प्रसाद रेडि खालामबाय नै प्रसाद आइ बिमा बाथौआ जाबाय दा बैयावहाय होनांसिगौ आरो दाउआ नायफैबायलै नै गावनि लोगो माबानायखाय बेस्रा नै जोंना जोगोनारा लोगोफोर जोगोनार नैबे दुरुं गोनांखौ ना नैबेखौ जानोसै आरोना दिनैहाय फुजानि दाउ बेदरजों हारसा गोथावनो गोमो नै हादो आयं बेवहाय नोङो जिरनानै बायराव हाननानै बेयाव हानो बेबो गोदै जागोनलै नै बेयावहाय फारौ दङ फारौखौ बेयाव होयोना आइ बिमा बेसर फारौआ बाथौआवथ' दाउ होयो नालाय ओमफ्राय बे आइ बिमा माइनावआवबो दाउ आरो बैयाव आइ बिमा बेसर फारौ फुजा होगासिनो साजायगासिनो दाबो जाथ'वाखै नै गारिखौ एसे सुखांबाय लोगोफोर बावनो न'आवनो फुजा होनोसै नालाय मन्दिरावहाय लांथ'ला न'आव फुजा माजों जागोन बेखौलाय अमा ना दाउ बे जोगोनारा गोजा खालि नङा खालारफ्रा अमाजों संसै बेखौहाय ओमफ्राय बे फुजानि दाउखौहायथ' बै बाबा महादेव ओमफ्राय नै बियो बिसरि ओमफ्राय नैबे आइ बिमा महामाया महामै आफा महादेव आइ बिमा बिसरि महामै खेबसेनोसो माबाय फुजा खांबाय लोगोफोर नै दा गारिखौ फुजा हैसिगोन आरोना न'नि फुजाखौ खांबाय दाना गारियाव हैसिगोन आरो नायलांबाय थादो भिडिअखौ गारियाव फुजा हैनानै साजायनाय बै माखासेखौ जिनिसफ्रा लाबोनांगौ ना आइ लाबोबायना हनै नोंफोर लायब्रा बिजौ खालायग्रासो ब्लगारसो आं ब्लगार लासै लाबो गोग्लैगोन नै बेनो गारि ड्राइभारा जोंना नैबेनो सिदा होब्रा neng tak lah tha tholo ne
Oh, biar tapi udah sih semua. Titit, udah. Dah mau balik deh. Santi menggela. Ayo. Yeah. That's okay. Sao? Sampai na? Kau dah sampai dah. Sudah sampai. Kalau lapin tak biar makasih. Pusat jangan sini pusat. Dia. Kerwati. Misi kerwati. Bara pula saya drama semua. Đầu á này. Bây giờ đang ngồi đang trong phim làm ăn thầy. Mà oma phải trên cổ mẹ. Này bố này, oma đúng không? Này bố này oma đúng không? Khôi cái gì đúng không vậy? Được cái gì em bây đầu lúc thì được phuza này thế nào đấy? Sera phuza này cũng mình giờ cái này sera bây nào mình na, bố được. Sebenarnya mah kasong, saya mah kasih ya unang kan pray. Jgha oma संबाय नै बहाय लोगोफोर अरावहाय लावनाय मस्ला बाबा थावा ना दाउ फैलांखांबाय दाउ गोदा खानायखौ आं न' सिङाव माबा संगासिनो दङ नै अमाजों माबाजों फ्राय खालामसै आङो बानलु जायगायासो थोन जासिगोन टेंगारें जोगोनार अमा बेदरनि बखाजि जाहैबाय नै बरिया एवबाय आं अमाखौ माइब्रानि हानदो माइब्रानि दा नै ओंखाम जानो रेडि लाबबाय लोगोफोर नै ओंखाम जानोसै फुजा खांबाय माबा एसेसो खाजि जाग्रोबाय बेदरखौ ओमफ्राय ओंखाम जानानै रेस्ट लानोसै आरोना मेंबाय बिरादनो एसेसो लाबाय लिबलाबाय नैबाव जोगोनारजों अमाजोंखौ लाबाय Kuan ko. Hindi ko na dansa. Supo. Bakit ba? Mabili ko na rago din na. Ano? Kaya to berat gede ka ko na rago na. Misti.